PCDR हिसाबै आरम्भ खालामजेननाय समावहाय फार्स्ट इलेक्शनाव बिथांमोना AIDF नि पस्टारजों लोगोसे PCDR नि पस्टारजों इलेक्शन केम्पेन खालामदोंमोन आजमलखौ लाफा केम्पेन खालामदोंमोन गोलाव समनि उनावहाय LOSP ब्लगनि नायगिरि साफ्रोमखौबो आं गिबियावनो निमाहा बिग्रोयो आरो दिनै नोंथांमोनजों माखासे आपडेट्स लाना फैनो खारनानो जाहैबाय पहलगामखौ लानानै जोङो गोबां खौरांखौथ' मोनखाबाय दा आं बेनि सोमोन्दै एटलिस्ट सानथाम सानब्रै सिगां मोनसे खौरां लाबोनो नाजादोंमोन एन्ड इभेन आङो बेखौहाय पस्टबो खालामदोंमोन बाट माखासे रिजननि थाखाय बेखौहाय रिमुभ खालामनो गोनां जाफिनदों दा जेन हक सिचुएशनखौ लानानैहाय नोंथांमोना मोनथिखायो जे बै समाव आरो दाबो जों मोनथिगौ जोंनि भारत हादोरा मोनसे गणतान्त्रिक रायजो हादोर गणतान्त्रिक हादोर बेवहाय जोङो डेमक्रेसिनि प्रेक्टिसखौ बयबो खालामनो लुबैयो नाथाय रायजो राजानि अननायजों सायख'जानाय सरखाराव थानाय मासिगिरि बिबानगिरि बिथांमोनानो सम सम फिसा मोस्रोमफोरखौहाय नुसना नायसना नाथाय बेनि अरनाया मालाबा होननाय दङना मोस्रोम फिसायाबो गिदिरनिफ्राय गिदिर गावनिख्रुइ बेखौबो हमदां होनो हायो मोनदां होनो हायो बा गादबनो हायो बा हागौ नै बेफोरबायदि माखासे जाहोननि थाखाय नंगौ डेमक्रेसि हादोराव दङ जोङो थेवब्लाबो किसुमान खोथा बुंनायनिफ्राय जोङो जानगाराव थानायानो गाहामसिन जिहेतु जोंनि भारत हादोरा मोनसे जोबोद गिदिर डेमक्रेसिखौ प्रेक्टिस खालामो थेवब्लाबो आं सानो दिनैसिम जोङो नैबे खेत्रआवहाय उदां जानो हायाखै जेन हक दिनै आपडेट होनो गोनाङा नैबेसो GSP दोलोनि मा होनो बेखौ बारग' MP बा थोंजोङै बुङोब्ला नब कुमार सरनिया बिथाङा मिडियायावहाय मोनसे खौरां फोसावदों जे बिथांमोननि साथाम साब्रैसो थान्दै BPF दोलोजों ज'है बिसायख'थि गेलेगोन गेलेया नैबेनि सोमोन्दै सावरायनायनि थिरांथा खालामदों नैबे फैगौ 7 मे खालि दा बेजोंहाय सोरबा बुंसोलायदों आरो सोरबाया मेगनबो सादों आरो बेखौ लानानैनो गोबां माखासे खोथा सिखांदों दिनैनि समावहाय दा पइन्टआ बेसो दिनै जोंनि काउन्सिलाव जोंनि गेजेराव आं गुबुनखौ बुंला सेन्ट्रेल पार्टिफोरखौ आं बुंनो थाङाखै रिजनेल पार्टि हिसाबै फार्स्ट BPF मोन बेनि उन सिगां BPPF बायदिसिना बे XYZ नाथाय एट प्रेजेन्ट BPF UPPL लोगोसेनो दाबावैसो जोनोम मोननाय APB डक्टर अनजलि दैमारि बिथांनि नेतृत्वआवहाय बे पार्टिया सोलिगासिनो दं दा स्पष्ट खोथा जे दिनै जेब्ला BPF हान्जाया खुद्रिदोंमोन बा बिथांमोना बेनि हेंथा बाथ्रा बुंदोंमोन जे जाथि मोनसे हारि मोनसे आरो जोंनि जितु काउन्सिलनि जि जाखिनि माने स्टेबिलिटिनि खामानिफोरा फुलफिल जायाखै बा जोंनि जि एसपिरेशन्स जोंनि जि ड्रिम्स जोंनि जि मावनो गोनां गोबां जेंना बेफोरो फुलफिल जासान्दि माने जोङो मोनसे पार्टिखौनो सापर्ट खालामलायनानै देरहाहोलांबाय थायोब्ला पलिटिक्सनि बिथिङाव बा राजखान्थियारि बिथिङाव जिहेतु जों पलिटिकेलि डिप्राइभड नै बेफोरबायदि सोदोबनि फारसे जोङो बारग'लांनो हागोन नामा बेफोरबायदि मोनसे सिन्थाधाराजों सोलिबोबाय थादोंमोन नाथाय फैनानै मानाव गेदेर जोंहा प्रमद बर' सारनि दैदेननायाव एबसुनि नेतृत्वजोंहाय गोलाव नैबे डिकेड मोनसे आन्दलना सोलिलांबाय नाथाय एज अ रिजल्ट जों मा मोनखो नो डाउट मोनसे पिस एग्रिमेन्ट जाफैबाय जिहेतु जोंनि गेजेराव दासान्दि पिसआ दङ दे आर्म स्ट्रागल मुभमेन्ट मोनसे जोबलांबाय
मेन स्ट्रिमाव फैबाय बयबो न'खरजोंहाय लोगो हमलायनाय मोनसे सुजुगखौ मोनफैबाय बिदा फंबायनि गेजेराव बा जोंनि समाजनि गेजेराव बिथांमोना जोंजोंहाय थाफानायनि सुजुग सुबिदाखौ मोनबाय सोरबाया दासिमबो जोबथेसालियाव दङ नो डाउट माखासे केस सोलिगासिनो दङ बेफोरनि सावरायनाय जादों जायाखै आं बेखौ बुंथ'ला खिन्थु मोनसे पिस प्रसेसआव फैबाय 5 बोसोर UPPL एबसुनि आफादगिरि बिथाङा UPPL हान्जायाव जयेन जानानै UPPL पार्टिखौ दिनै मोनसे गभर्नमेन्ट फर्म खालामनाय नैबे पजिशनसिम लाबोबाय स' बे 5 बोसोरनि गेजेरावनो गोबां बायदिसिना जालांबाय मोजांबो गाज्रिबो दा बबेथिंहाय अजना बांसिन आं बेखौ बुङा बाट दिनै UPPLआनो मोनसे वान एन्ड अनलि अपसन जानानै फैदोंमोनब्ला जिहेतु BPFनि सोलाय गोदान पार्टिनि गोनांथि जानानै फैदोंमोन होनना बिथांमोना बुंदोंमोन दिनै UPPLआ फैबाय नो डाउट रावबो पारफेक्ट जानो हाया 100% पारफेक्ट रावबो रिजाल्ट होनो हाया थेवब्लाबो एटलिस्ट मोनसे नाजानाया थानांगौ जायखौ जों दिनै बुंनो हायो जे हयथ' बे 5 बोसोराव बिथांमोना जाखिनि अनएक्सपेक्टेडलि माने फिजिकेलि मावनो हायाखै अरेलि भार्बेलि बिथांमोना जाखिनि रादाय होदोंमोन ओभार एक्साइटमेन्ट मोनसे बुंनो हायो जिहेतु बिथांमोना गोदान खेब पार्टी गोदान मेम्बार्स गोदान सालायगिरि नो डाउट गोबां सिनियर्सफोरबो दंमोन बेवहाय जिहेतु दिनै UPPL पार्टिया सार्भाइभ खालामनानै दङ होनना बुङोब्ला मेजरिटि मोनाखैब्लाबो गोबां पलिटिक्सआव बेफोरो सोलियो दिनै बिथांमोना जायखौहाय दिनै सोंखारिदों जिहेतु बे मोनसे आं अलरेडि मेनसन खालामबाय GSP पार्टिनिफ्रायहाय बे खोथाया एसे बेले बेजे नाथाय हमदांनो नाजा थोंजोङै बुंजाथारा दानि जुगावहाय थोंजोङै बुंब्लानो दाय जायो बेनिखायनो आं थोंजोङै बुङाखै एसे नोंथांमोननो ब्रिफ मोनसे एक्सप्लेनेसन होनो नाजादों जे बेनो BPFआ जेब्ला हारसिंमोन अब्ला थिगैनो सोलिगासिनोमोन नो डाउट जोङो 40 सिट्सआव गोबांथार मार्जिनाव जोङो भट मोनोमोनबो आरो देरहालाङोमोन जोंनि बिजाथिफोरा स' बिदियावहाय जोङो एसेब्लाबो डमिनेन्स नैबेखौहाय लाखिनो हादोंमोन आरो काउन्सिल हिसाबै स्टेटनि माने जोङो बांद्राय सोनारनांगौ जायाखैमोन स' बेबायदि सोलिबोबाय दा UPPLनि सम फैबाय UPPLआ दिनै एग्रिमेन्ट खालामबाय सुक्ति खालामबाय बड'लेण्ड मोनदों मोनाखै बे आलादा जों मिन्थिगौ बड'लेण्डआ दिनै जायाखै बा क्राइटेरिया गैया बायदिसिना बेखौबो लानानै कन्ट्रभारसि जाबाय जे दिनै ओरैबा ओरै नाथ्रोदलायबाय थानाय स' दिनै कुइसना बेसो जे बे 5 बोसोराव UPPLआ मा खालामखो मा खालामाखै बेनि पलिटिकेलि जे पार्टि अर्गानाइज खालामनाय बे लेभेलाव बुंनो थाङोब्ला UPPLआ जुदि अनलि सल्युसन मोनब्ला दिनै UPPLनि थासान्दियाव UPPLनि दैदेनगिरि सामलायबाय थानाय समाव जे बर' सोदोब मोनसेखौ बिथांमोना रायखांदों जे बेबायदि दोलोजों BPFआ दिनै ज'है इलेक्सन गेलेनो थांगासिनो दं मुख'नो गोनां बाथ्रा होननानैहाय आं मोननैसो निउस मिडियायाव नुबाय पर्टेल मिडियायाव नुदों दै जोंनि बर'नि पर्टेल मिडियाफोरावहाय दा बेयो गोबां हाइलाइट खालामनो गोनां बाथ्रा नामा दिनै नंगौ बर'नि जोंनि उथुमाय होननानै जे बुङो क'क्राझार ST लकसभा बेवहाय जोंनि बर'नि सासे MP बिजाथि जोङो दैथायहरनो हाबाय नाथाय जोङो थारैनो बुंनो हायोना बिथाङा फुल इन्डिपेन्डेन्सिखौहाय मोननो हादों जिहेतु बेवहाय जोङो थोंजोङै नुहुरदों AGP मोनसे समनि ओरैबायदि हान्जामोन जा समावहाय जोंनि गोबांथार जोहोलावफोर जिउ बावलांबाय जोंनि थाखाय बा जोंनि काउन्सिलनि थाखाय जों दिनै जे मोनसे स्ल'गानजोंहाय जोङो दिनै फैदों डिभाइड आसाम 50-50 बड'फानि समनिफ्राय लानानै बा बेनि सिगांनिफ्रायनो आसामावहाय सोरनि गभर्नमेन्ट दङमोन दिनै बिथांमोननि अबस्थाया मा नाथाय नैबे MP बिसायख'थि बा MLA स्टेट एसेम्बलि इलेक्सनावहाय
बा काउन्सिलाव जोङो नुदोंमोन मुख'नो गोनां बाथ्रा बिसो जे जिएसपि बर' जिहेतु बिथांमोना पर्टेलावहाय बुंदों बे बर' सोदोबखौ जोनोम होगिरि मोनसे पार्टिजों दिनै बिपिएफआ बोरै सोनारखो अब्ला कुइसना बेवहाय फैयो जे दिनै आसाम गण परिषद एजिपि मोनसे समनि आं अलरेडि मेनसन खालामखाबाय बिथांमोनजोंहाय बोरैहाय ज' जानो हाथावना बा जिएसपि थिग राइट पइन्ट बर' सोदोब जोनोम होग्राजोंहाय बोरै जाथावना भारतीय जनता पार्टी जायखौहाय जोङो नुखादों जोंनि बर्तमाननि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर' सारा गोबां जिगाब रायोमोन जे दिनै जोंखौ पलिटिकेलि डिप्राइभ खालामना दोनदों जोंनि हारिनि फारसे बायदिसिना बाथ्रा माने बेबायदि बुंदोंमोन जेब्ला बिपिएफजोंहाय एलायन्सआव गभर्नमेन्ट दंमोन बुंख'नो गोनां बाथ्रा बेसो जे एलायन्सआव दंमोन नाथाय काउन्सिलावहाय हारसिङैनो बिपिएफआ सालायगासिनोमोन रावबो खुनु बिजेपि बा अन्य माने बेबायदि पार्टिनिफ्राय इएम एक्जिकिउटिभ मेम्बारखौहाय होआखैमोन 15 बोसोर बे खुंथाय गोहोआव थानाय समावहाय एलायन्सआव दङ नाथाय माखासे गोहोखौ गावनि आखायावनो दोनदोंमोन स' दा बे 5 बोसोराव जों गोबां जिनिसखौ नुबाय सरकार दानो थाखाय नारा नाथा रिजाल्ट होस्लाब मोनै मोनसे फट'आ गोबां भाइरेल जादोंमोन ना जिएसपिनि आफादगिरि हिरा सरनिया बा नब कुमार सरनिया बिथां दिलीप सयखिया बिथां एजिपिनि अतुल बरा बेबायदि बेनिफ्राय माने मोनब्रै दोलो ज'है मोनसे मामानि न'आवहाय फट' बेबायदि रिजाल्ट होखालि हरजों हर बेबायदि पिक्चारा एन्ड नो डाउट जों मिथिगौ हटेल लिलि गोबां फेमास ना मा जादोंमोन हटेल लिलियाव बेफोरबायदि मास मोननै गाहाम माने बासजों ओरैनिफ्राय ओरै लाबथिंलाय हटेलाव लांलाय अबाव लांदों मोनथिया फन कल्स हरनो मोनलायै न'खरजोंबो बेखौ माने खौरां लानो मोनलाय बेफोरबायदि हाइजेक दा मा होनो बेखौ जिखुनु हम अरेस्ट बा माबायदि बेफोरबायदि आरो जाहाथे मेजरिटि एबसलिउट मेजरिटि मोननाय पार्टिया फार्स्ट प्रेफारेन्सखौ मोनो संबिधानिक जुदि जोङो नायोब्ला एज पार दि कनस्टिटिउसन माने बेखौ मर्यादा होनांगौमोन बे डिसाइड खालामगौमोन फ्लर टेस्ट जादों नंगौ नाथाय बै समहालागै बे फ्लर टेस्टआ अलरेडि मिनिंलेस माने गासिबो सेटेल जाखांजोबखाबायमोन दा बांद्राय बेले बेजे बुंला दा पइन्टआ बेसो जे जिएसपि दोलोआ दिनै बिपिएफजों एलायन्सआवहाय इलेक्शन गेलेगोन ना गेलेया बेनि बाथ्राखौ सावरायगोनसो दा बेखौ लानानै पर्टेल मिडियायावहाय गारामा हब्रा बायदिसिना खोथा बुंनाय बर' सोदोब बेफोरबायदि हान्जाजों बोरै थाथावना आरो पलिटिक्सआव जुदि इउपिपिएलनि थाखाय एभ्रि इम्पसिबल इज जुदि पसिबोलब्ला दिनै थान्दै दैथाय हरगोन होननायावनो जुदि एथ'ग्राब माने मोनसे कन्ट्रभार्सियेल इस्यु मोनसे खालामनाय अब्ला दिनै 4 बोसोरा जिएसपि एजिपि बायदिसिनाखौ लाफानानै सरकार नारा नाथा दानानै गावनि जाखिनि मोनथाय दङ बेफोरखौहाय होनाङैनोबो होनाय गाव मोननांगौखौ मोनि बेफोरबायदि कमप्रमाइसजों खुनुरुखुम 5 बोसोरखौ फोजोबफैबाय दिनै मा मोनखो बेजोंहाय बे खोथाया साननो गोनां बिसय आरो एसे फ्लैशबेक उनथिंहाय नाहरबावोब्ला आजमल बायदि एआइइउडिएफ खौहाय मोनसे समाव जेब्ला इउपिपिएल जोनोम जायाखैमोन पिसिडिआर हिसाबै आरम्भ खालामजेननाय समावहाय फार्स्ट इलेक्शनाव बिथांमोना एआइडिएफनि पस्टारजों लोगोसे पिसिडिआरनि पस्टारजों इलेक्शन केम्पेन खालामदोंमोन आजमलखौ लाफा केम्पेन खालामदोंमोन बेफोर खोथाखौ दिनै बे खोथाजों रुजुयोब्ला जोबोद लासिंसिं बाथ्रा आरो मिनिथावना जिहेतु आं अलरेडि आरो बुंबावगोन आं अलरेडि बुंखांबाय आरो बुंफिनबावनो लुगैयो पलिटिक्सआव बेफोरो जायो अब्ला दिनै पर्टेल मिडियायावहाय माखौ होसिख्रावनानै बुंगासिनो बा बे माबा मोनसे सावरायनो गोनां पइन्ट नङा जिहेतु दिनै जिएसपि हान्जायाव सोर दङ सोर गैया बे एखे बिजेपि हान्जायावबो दङ बा एजिपि हान्जायावबो दङ दिनै जुदि सोरबा बर' सोदोबखौ बाहायदोंमोनब्ला दिनै बेखौ सोरबा एजिपि हान्जायावबो बेफोर सोदोबखौ बाहायग्रा बा सानग्रा व्यक्ति दङ गैया नङा
मुङाल'सो आलादा आलादा दिनै UPPL होनब्लाबो BPF होनब्लाबो जुदि जोंनि नाफामनि दैदेनगिरिफोर दङब्ला बिथांमोननाव जोंनि नाफामनिनो सेन्टिमेन्टआ दङ गैया नङा नामा आलादा पार्टिनि मावनाय जिखिनि आइडिय'लजिफोरा बेलेग बेलेग नियम खान्थिफोरा बेलेग बेलेग जानो हानाय एजेन्डाया बेलेग बेलेग जानो हानाय थेवब्लाबो बे थांखिया एखेयानो जे काउन्सिलनि डेभेलपमेन्टनि थाखाय बेनि रायजो राजाफोरनि थाखाय मोजां मावनांगौ बोरै डेभेलप खालामनांगौ बोरै जौगाहोलांनांगौ आरो इयुननि समावहाय मा खालामोब्ला जोंनि थाखाय मोनसे सेफ एन्ड सिकिउर काउन्सिल मोनसे जोङो बानायलांनो हायो बा जुदि पसिबिलिटि दङबा स्टेटखौहाय बोरैहाय नङा बोरै माने पलिटिकेलि प्रेसार होनानै जोंनि मोननांगौखिनिखौ आदायना लानो हायो दा बिदि बेलायाव जों मिथिगौ दिनै जोंनि जि नाफामफोरनि भट्स बेयो अलरेडि जितु ब्रिटिश आमुलनि समाव डिभाइड एन्ड रुल पलिसिमोन बे दिनै जोंनि गेजेरावहाय जागासिनो दङ सोर खालामदों खालामाखै जों बेखौबो मिथिगौ नाथाय जोंनो जुदि बुजिनो लुगैयाखैब्ला मोनथिनानैबो मोनथियै बायदि थायोब्ला बे गोरोन्थिया रावनिबो नङा बे गोरोन्थिया जोंनिसो दिनै पलिटिक्सआवहाय गावनि पजिशनखौ लाखिनो थाखाय हाग्रामाबाबो प्रमद बर'बाबो दिनै जायनो आखाइ हमहैयो बेजोंनो दिनै जुदि पसिबिलिटि दङब्ला देरहानायनि बेखौ खालामगोन पलिटिक्सआव बेनि खुनु सिमा बाउन्ड्रि गैया स' बेफोर खोथा स' आं साना जे दिनै GSP जों BPF जों पलिटिकेलि माबा मोनसे कमप्रमाइसआव फैयोब्ला बिराद गिदिर खहा जागोन होननानै मोजां बाथ्रा जे बिथांमोना दिनै ज'है बिसायख'थि गेलेनो नागिरदोंब्ला निस्सय माबा मोनसे मोजां सिगनेल जिहेतु जोंहा मानव गेदेर प्रमद बर' सारा बुंबाय थायो जे दिनै एखे मर्यादा एखे सन्मान होनानै बिभिन्न जाति जनगोष्ठी माने बेबायदि बुङो बिथाङा जे ज'है दिनै एखे लेभेलाव एखे प्रसेसजोंहाय ज'है मावलांनायनि मोनसे खाबु फैदों बा सम फैदों बेखौ दिनै बै समाव माबायदिहाय ट्रिट खालामदोंमोन दिनैनि समाव बेखौ बेलेन्स खालामनानै बेबायदि सुजुगा दिनैनि समाव बेबायदि थासारिया जादों होननानै प्रमद बर' सारा बुङो अब्लाथो माथो गाज्रि दिनै जुदि GSPनिफ्राय ज'है बिसायख'थि गेलेनो नागिरदोंब्ला जिहेतु बयखौबो लाफानानै दिनै काउन्सिलखौ आवगायलांहोनो नागिरदोंब्ला देन I should say that it's normal खुनु बेले बेजे साननांगौ बाथ्रा गैया बाट मुख'नो गोनां बाथ्रा इफ थांनाय 57th एनुवेल कनफारेन्स जोंनि माहारियारि आफादनि मेलावहाय अमित शाह नखर मन्त्रि दावबायफैनाय समाव बासाव टेम्प'आव रिक्सायाव फिलफिलि टमटम ना टुकटुक जिखुनु रिजार्भ खालाम मोनफ्रोमबो समस्थिनिफ्राय गोसो दंब्लाबो गैयाब्लाबो सोसोमनानै नारखो नुरखो लांनानै मिटिङाव सियाराव फज'हैनानै सोरबा जिखुनु माहारियारि आफादनि मेलावनो जुदि माहारियारि आफादनि मोनसे सावराय मेल माहारियारि आफादनि मोनसे कनफारेन्स बायदियाव जोङो जुदि गुबुनखौ लांनानै फज'हैनो हायोब्ला जायनि एगेन्स्टआव जोङो खोथाखौ दिनै बुङोब्ला गोबां बायदिसिना जाथाय एखे प्लेटफर्मावनो एखे जायगायावनो एखे समावनो जाथावै जिनिसा जालांबाय बिथांमोनखौ फज'नानै मा खोनासंहोखो अब्ला भट इलेक्शन बिसायख'थिनि समाव बिथांमोनखौ लाफानानै बिसायख'थि गेलेनायावलाय माथो गोरोन्थि दा बेनो रायजो नोंथांमोनहा मा बुजिनो हाखो खोथाया एसे बेले बेजे जाबाय नाथाय पइन्टआ बेनो जोबथारनायाव दिनै BPF जों GSP फैदों गेलेनो नागिरदों मस्ट वेलकाम गाबोन UPPL जों GSPबो गेलेनो हानाय बा पसिबिलिटि दङब्ला बिथांमोना AIDF खौबो लाफानानै सरकार दानायाव जुदि मदद होयोब्ला बेजोंबो दाफानो हानाय बे सार्टेन बेवहाय खुनु डाउट गैया सापर्ट होयोब्लाथ' बेखौ ना होननांगौनि बाथ्रायानो फैया स' रायजो नोंथांमोन लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे ट्युन सरि मोनसे खोथा बावलांबाय कमेन्ट्स खालामनो दाबाव गोबाव समनि उनाव भिडिअ हरदों समनि जोबोद बेले बेजे मिलायनो हायैनि जाहोनाव बेफोरबायदि जागासिनो दं
आसा खालामदों आं थाबैनो भिडिअ लाबोनो हाबावगोन होननानै लोगो मोनबावसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय बाय